खुलुमबाय तामुलपुर बानगुरियाव मथंगा दैमानि सायाव दंफांनि दालां बेखेवदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव दंफार उलुबारि फोनांजाब लामानि हावली बानगुरियाव थानाय मथंगा दैमानि सायाव दिनै दंफांनि दालांखौ बेखेवनानै होदों मिरु लाइमोन गांखं BPF दोलोनि नेहाथारि जितेन मोसाहारिया। थांलाय फैलाय हान्थामेलानि थाखाय मथंगा दैमानि सायाव दंफांनि दालां लुनानै रायजोफोरनि सुबिदा खालामना होदों ओनसोलनि गोसो गुदुं साख्रि मोनै लाइमोनफोरा। बे दंफांनि दालांजोंनो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय फरायसा, बेरामि लांनाय एम्बुलेन्स, ठेला गारि, ई-रिक्शा, बोलेरो, स्कर्पिय', साखा खब्रै गारिफोरा गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामनो हागोन। मख'नो गोनांदि थांलाय फैलाय खालामनायाव रायजोफोरनिफ्राय दालांखौ लुफुंनायाव रां खरसा थांनायखौ दैखांफिननो थांखिजों एसे रां खरसा लानाय जागोन। नाथाय बेरामि लांनाय एम्बुलेन्स आरो फरायसालिफोरनिफ्राय गरसेबो रां लानाय जानाय नङा होननानै मिथिहोदों दालां लुफुंगिरिया। बेराफारसेथिं दालां बेखेवगिरि जितेन मोसाहारिया रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय गावनि आखाइनि रां खरसा खालामनानैब्लाबो दालांखौ लुफुंना होनायनि थाखाय साबायखर बावदों लाइमोनफोरखौ आरो ओनसोलनि गासै रायजोफोरखौ बाक्सा उदालगुरियाव थांलाय फैलाय खालामनो हानाय सुंथाब लामा बे दंफारनिफ्राय उलुबारि फोनांजाब लामानि दालां साजों थांलाय फैलाय खालामनो हासिगोन होनना रायजोफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। एसे आगोलावसो बारनाय नुबाय फर हुइलार्स माने जिमनिफोरबो बारदों, बोलेरोफोरबो बारदों, वागनरफोरबो बारदों आरोथ' ठेला रिक्शा, ई-रिक्शा, अट' रिक्शा गासैबो बेफोरो बारजाजोबगोन। एम्बुलेन्सबो थांजागोन, जोबोद मोजां जादों बेमारिफोरनि थाखाय एम्बुलेन्स थांजागोन। दा बेनिखायनो आंनिफ्राय स्पेसियेलि रिकुवेस्ट रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना नैबे लामाथि बारो थाब थाब गावबा गावनि बेसेन गोसा समखौ जाहाथे पांक्चुयेल जानो हायो, हमथानो हायो। बिदिनो एसे रायजो राजाफोरा जातायातनि बेबस्थाया मोजां जाबाय जिहेतु रायजो राजानि थाखाय मोजां खालामनानै होबाय बिथांमोना। दा जोबोद बाख्नायथाव खामानि। बिथांमोनखौ आरो खनसेबाव आंनि गोरबो इसिंनिफ्राय साबायखर बावदों। बिदिनो ओरैनो जोंनि इडुकेटेड आनएमप्लयड जिखिनि सेंग्राफोर दङ बिथांमोना जोबोद माने एसे खस्थ' खालामनानै बिथांमोननि गावनि आखाइजोंनो बिथांमोना दलंखौ मावनानै कमप्लिट खालामदों। जोबोद बाख्नायथाव बे खोथाया आरो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोननि थाखाय सुबिदाजनक जानानै फैबाय। फैनानैथ' नुफैबाय बे दालांजों माने मानसि, साइकेल, ओमफ्राय टु हुइलार्स, रिक्शा, ठेला, ई-रिक्शा, ओमफ्राय फर हुइलार्स बेफोर गासैबो बारजायो। नैबे इउटि रड भुटान बानगुरि टु उलुबारि, उलुबारि टु बानगुरि थांलाय फैलाय जिथु मथंगा दैमानि सायाव फुटब्रिज बानायदों जोंहा नैबे बानगुरि ओनसोलनिनो बिथां दुर्गा बर' आरो खुन्थाइ बर' बिथांमोननि गोख्रों आरो जोबोद देहा खस्थ' माने माबाजों नाजानानै बिथांमोननि दैदेननायावनो नैबे फुटब्रिजखौ दिनै बानायखांबाय आरो बे हिसाबै दिनै आंखौ बेखेवनो थाखाय बाहाय बिथांमोना आंखौ हांख्रायनानै लाबोदों। गिबि गिबियावनो आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर बावदों। मानोना नैबे फुटब्रिजआ बानाय जायामोनब्ला दिनै जोंनि गामि ओनसोलनि बेफार फालांगि मावना जानाय बिथांमोना जोबोद खस्थ' भुगिनो गोनां जादोंमोन थांलाय फैलाय आरो बिसेसकरि जोंहा खाथियाव एसे मेडिकेल दङ गंसे CHC बाहायबो बेमार बायदिसिना बेरामि लांलाय लाबोलायाव एसे उसुबिदा गोलैना दंमोन आरो बिसेसकरि जोंना ठेला आल्ला, रिक्शा आल्ला आरो स्पेसियेलि जोंनि स्टुडेन्टसफोर कलेज दङ, स्कुल दङ, बेयाव थांलाय फैलाया जोबोद उसुबिदायाव जादोंमोन उसुबिदा। थ' दिनै फुटब्रिजखौ बानायनाय लोगो लोगोनो जोंनि रायजो राजा ठेला आल्ला, रिक्शा आल्ला बे बेमार आजार नायनो थाङोब्ला एसे सर्टकाट जानायलाय जोबोद सुबिदा जाबाय। कमिउनिकेसना जोबोद गेप जानानै दङमोन आरो जोंहा स्टुडेन्टसफोरा थांलाय फैलायाव जोबोद मोजां जाबाय। थ' बिनिखायनो बिथांमोनखौ बाख्नायनांगोन। बिथांमोननि नाजानायावनो नैबे दिनै फुटब्रिजआ जोबोद साक्सेस जाहैबाय। जोंना रायजो राजाफोरा थांलाय फैलायाव जोबोद सुख मोनबाय। ओरै जोंहा गिदिंना थांनांगौबा जोबोद गोजान जायो
थ' बिनिखायनो नैजा सर्टकाट बानायनानै बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावबाय दा बिथांमोनखौ आरो खनसेबाव आंनिफ्राय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय बुंलायनांगोन।